सावगारियाव नुदों मोनसे दुखु गोनां जाथाय जिउ गोमानांनाय भाइरालनि थाखाय बे भिडिअआ गोबां पाब्लिश जागासिनो दङ जोंनि पर्टेल बा जाय पर्टेल हिसाबै निउज खौरां बा किसुमाननि फेसबुक पेजफोराव जायफ्रा गोबां एक्टिभ आजिखालि फेसबुक पेजआवहाय भाइराल जागासिनो दं जाथाया बोरै जामारदों आरो बिनि सायाव बिमाया मा फोरमायखो माब्रै गावनि फिसाजोआ थैनो गोनां जाखो आरो फट' पस्टआव नुदोंमोन नोंथांमोना गोबांनिफ्रायनो आं दाख्लैनिफ्रायनो नुबोबाय थादों नाथाय आं जेबो इम्परटेन्स होआखै मा जादों बेबा मालाय मा जादों सेन्देल गानहोनाय आरो सोरबा हमनानै लाबोनाय बेफोरबायदि जाथाय थ' नैबेयावहाय जोंहा आं बुब्लियावबो नुबाय ओमफ्राय मोनसे डिजिटेल मामोनथाय बेयावबो नुबाय आं खौरां फोसावनायफोरखौ थ' जिखुनु हक नैबाव माखासे मानसिफोरा फोसावगासिनो दं इभेन पर्टेलखौ जों निउसखौनो हमनानै लानाय जायो जोंनि बर'फोरनियाव गोबाङा जे निउस चेनेल गैयै हिसाबै दा बैफोरबो मा खालामो जोङो डाइरेक्ट हिन्जावसाफोरनि बा महिलाफोरनिखौ मोखांखौ डाइरेक्ट देखायो जोङो नङाब्ला जोङो जेब्ला नैबाव सिसिलिया नार्जारि बिनानावाबो बाव लिरदों गाव जोबोद दुखु मोनदोंनो गोथैनि आरो बे सेन्देल गानहोजानाय फट'खौ होबाय नाथाय मोनसेखौ जों मिथिना लानाया गाहाम जेब्लायबो डिजिटेल जेब्ला बाहायो नंगौ जोंबो सिगां गोरोन्थि बानायबोदोंमोनदां बा बानायो गोबाङा जे आनलेस एन्ड आनटिल उइदाउट प्रायर पारमिसन हिन्जावसाफोरनिखौ आन्डार एजनिखौथ' मोनखायानोसै आरो गोजौनिब्लाबो 18 इयार्सनि बाराब्लाबो नों फट'खौ होदोंब्लाबो मोखांखौ होनो मोना दा खायफा न'खरनिया मा जायो बे हिन्जाव खारनाय मानाय सिनायथारनांगौ मोनफिननांगौ बैफोर होनायखौ बेलेग बेखौ आं जेबो बुंला नाथाय माबा मोनसे इन्सिडेन्ट बा जाथाय जानाय बै फट'फोरखौ बै सोरबायानो बेलेगानो होदों सोरबा निउसआ होदोंबाबो बै निउसआ मिस्टेक खालामदों नाथाय नोङो निउसआनो होदोंबा आंबो होनो हायो नों कपि खालामनानै नों होयोब्लाबो मालाबा जेंनाया नोंनावबो फैनो हागौ आरो बे जेंनाया ओरैबायदि जायो माने मोनसे क्राइम जोंबो दा एसेब्लाबो लयारफोरजों गेदेरमाफोरजों सावराय एसेबाबो बिजाबफोर नायनायजों एसेबाबो बुजिबोबाय दा बेफोरबायदि पारमिसन टटेलि गैया एकर्डिं टु ल'नि बायदिब्ला रुल बायदिब्ला ल'नि स्टुडेन्टथ' नङा अब्लाबो नायनानै जों मोननो हायो दा जाथाया बे दुखु गोनाङानो मानो होनोब्ला बाव दायखौ जों दा रायजोखौ होगोन ना बै सोरबा इन्डिभिजुवेल जाय भाइरेल खालामजादों बेखौ होगोन जाय जिउ खोमानानै लाबाय मोनसे खोथाखौ आं दासिमबो बुंगोन जोंनि बर' समाजाव गुबुनावबो मा आं बुंनो थाङा नाथाय जोंनि बर' समाजाव मोनसे ट्रेन्डिं सोलिगासिनो दं माबा मोनसे भाइराल होनोब्ला ओरैबायदि लोब सोरबा बखिग्रायाबो बेखौ नायनो फैगोन नायगोनबो कमेन्टबो होगोन मोजांबो लिरगोन गाज्रिबो लिरगोन ससियेल मिडियायाव बिराद लोब दसेनो सानख'हायै शेरबो जागोन नाथाय माबा मोनसे इम्परटेन्ट सोरबा माबा मोनसे इनस्टिटिउसन खुलिदों माबा मोनसे सोलोंथाइनि बिथिङाव दावगानायनि माबा स्कप होदों खाबु होदों एग्रिकालचारनि सेक्टराव आबादनि खेथ्रआव सोरबा माबा मोनसे मोजां दावगासार फोरोंदों आरो मोजां बिथांखिफोर लाबोनानै होफैदों आरो माबा मोनसे मिथिथारनांगौ गोनांथार बियो नोंनि लाइफआवबो माबा मोनसे टार्निं पइन्ट लाबोनो हागौ किसुमान बुस्थु पइन्टफ्रा बा खामानिफ्रा नुसारजानायफ्रा बैफोरखौ जों ससियेल मिडियायाव लायोब्ला गोबां खम भाइराल जानायखौ नुनो मोनो जों शेयारबो खालामा मेगनबो थाङा मानसिफ्रा नाथाय मोनसे समाव भाइराल जायोबा बैफोरबायदि मानसियानो बुंसिगोन बिराद मोजां जानानै जे मानो बिदिब्रा नोंसोरलाय बिदि जानांगौ अर्डार बा बिथोन होनाय बायदिल'सो जों बुंनो रोङो मानो बिदि जादों बिदि मोजां जानांगौ नाथाय रियेलिटियाव जाय मोजां बुस्थु जों बेखौ मालाबाबो शेयारखौनो खालामा एक्चुअलि मालायखौ मा बुंनो आंबाबो नोंबाबो सोरबाबाबो जों गावखौ साननानै नायोब्ला मानो होनब्ला जों सब समाय गुबुनखौ नुयो नाथाय गावखौ नुवा नालाय दिनै बुंनानै लानो गोनां जागोन नोंबाबो आंबाबो सोरबाबाबो माने भाइराल होननाय बुस्थुआ ओरैबायदि स्प्रेड जागोन दसेनो नै उमुगनि माबानो नै उमुगा बिदि जाबायनो सोरथाय मिथिया नै नाथाय मोजां बुस्थुबा नै बिदि ओंखारदोंनो बिदि खालामनानै ला नै बिदि खौरां फैदों नाय मोजां खौरांफोरखौ मालाबाबो शेयार खालामनाय सैथो ना असैथो कमेन्ट होनो हागोन दा जिखुनुआनो जाया नैबे बोरै थैखो
गोबां शेयार खालामदों नैबो सिसिलिया नार्जारि बिनानाव लिरदों थांना थानायनि बयहाबो मोन्थाय दं दायखौ जों बयबो मावा नङा मावो दाय मावदों होनना बेबादि सोरखौबा खानाय सिननाय सेन्देल गानहोनाय आरो रायजो राजा थासेयाव मिटिं सावरायनाय समाव भिडिअ लासे लानानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनाय जोंनि समाजाव मुगैथाव एबा गनायजाथावै जागासिनो बे जाथायखौ बांहोगासिनोसो जाय सिसिलिया बिनानाव बेबो लिरदों आरो सोरबाबो लिरदों जानो हागौ बिदि पस्ट होदों नोंथाङाबो बुजिब्लायबा बुजिथारदोंबा निस्सय एबारनिफ्राय नैबे गोरोन्थिफोरखौ गोबाङा क्षमा खालामनांला जे पस्टफोर होयोब्लाबो होनो राइट दङ नोंहा नाथाय मोखां देखायनो राइट गैया हिन्जावफोरनि खेथ्रआव बिसेसकरि हाजारखि दाय मावबाबो जायनि थाखाय हिन्जावफ्रा गोबां फेसफोरखौ निउसफ्रावबो जोङो ब्लार खालामनाय बा हाइड खालामनायखौ नुनो मोनो थ' बेबायदि आरोना नङाबा बेफोरबो माबा मोनसे प्रब्लेम फैनो हागौ थ' दा बे जाथाया बोरै जाखो खानाय सिननाय सेन्देल गानहोनायखौथ' नुबोबाय थाबाय दाख्लैनिफ्रायनो भाइरेल जादों गोबाङा नुबाय जानो हागौ नाथाय नैबे दिनैनि दिनाव भाइरेल जानायानो बोरै थैलायजासे सफैखो बिमाया मा बुंदों आरो बेयावहाय लेक अफ एजुकेसन बाव ससाइटिनि दाय दं ना बै इन्डिभिजुवेलनिनो दाय दं ना सोरनिबा नोंनि आंनिनो दायमोन मोजाङै जायफ्रा रोंगौथि दं सासे सासेनि कमेन्टखौ रिप्लाइ खालामलायनो हागोन आरो लोगोसे बिनि सायाव एवारनेस बा सांग्रांथि जों मा लाबोनाया गाहाम जोंनि बर' समाजाव बेखौबो नोंथांमोना कमेन्टनि थ्रुयै रोंगौथि गोनां गोबांथार थायो जोंथ' मा रोंगौ बिनि बाबा गोरों गोबां गोरोंफोर दङ मोजां साजेसन टाइप कमेन्ट मोजां कमेन्ट फैयोब्ला निस्सय आं पिन खालामनानै टपआवहाय बे कमेन्टखौ पिन खालामनानै दोनगोन सुथाबनानै दोनगोन दा बिमाया मा फोरमायदों बोरै जामारदों बे जाथाया भिडिअखौ नायलांनो हागोन बेरायनायावहाय गामिनिफ्रा बिना लाबोदों आरो बोरै जादोंमोन बिदिनो बेलासिम रायज्लायनानै बेरायहैदों ओमफ्राय बै माबायावहाय बेरायहैनानै माबा रुम बियार लोंलायबाय थादोंमोन दा गामिनि मानसिया माबा खखा सानो थांनायफ्रा नुनानै बुनानै लाबोबायनो आरो बुयै बेयाव गामियावबो माबाबाय बुबाय मानानै बुनानै न'आव लेंबोबाय आरो ओमफ्राय मा खालामखो लेंबोनायनि उनाव मा जाखो माबाय बुजायबाय पुलिसफोर फैबाय बुखालिनि मोनायाव पुलिस फैदोंमोन ओमफ्राय इसोर बे सेंग्राफ्रा ओरैनो न'नि मानसिफ्रानो लाबोबाय आरो बिसोरो लेखा होबाय आरो फैसा खालामखांबाय रायज्लायखांबाय आरो रायज्लायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन फिसाजो खैजोन दंमोन फिसाजोआ बेल'सो ना बिराद दुखु जाबायना दा फिसाजो हारसिं ना फिसालाबो दं साबेसे दङ देरसिन आरो दुइसिन बियो माने माबा गेजेर ना गोसोखौ माबायदि मोनदों दा